खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आं निहा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गिबि मन्थ्रिया गुवाहाटीआव गंनै गोदान फ्लाइअभार बेखेवगोन। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया पारफर्मिं आर्ट्स सेन्टारनि मुंखौ सोलायनानै जुबिन गार्ग दोनगोन। जामिन मोननायनि उनावसो अजय फुकनखौ फिन लांखारदों। बिसिया लुथाइसिलाव एफआइआर थिसनदों। हाग्रामाया जारिमिन सोरजिनानै बिटिसि दखल खालामबाय। हाग्रामा आरो बिपिएमनि सुनामियाव थेर-बेथेर बिजेपि आरो इउपिपिएल। सिआइडिनि मावख'आव शेखर, निशिता आरो अमृत प्रभा। प्रमद बर'नि खुगायाव गोदान सुर। बिपिएफनि खाथियाव साफिगोन इउपिपिएल। हाग्रामाया देरहानाय माने बिजेपिनि देरहानाय। बिटिसिनि मोन 40 बियाबावबो एनडिएआ देरहादों, बुंदों हिमन्त। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 27 सेप्तेम्बर खालि पानबाजार आरो पानिखायथियाव थानाय गंनै फ्लाइअभारखौ बेखेवगोन होननानै बुंदों। मिथिनो हानाय बादिब्ला बे फ्लाइअभारनि जुनै गुवाहाटी नोगोरमानि मुखुब ओनसोलफोराव ट्राफिक होंगो-दोंगो जानायफोरा गोबां खमायगोन होननानै मिजिंथिदों। बेनि अनगायैबो बे लुफुंनायजों दावबायारिफोरनि थाखाय हान्था-मेला खालामनायाव गोबाङैनो सुबिदा गोनां फोनांजाब राहाबो जागोन। लोगोसेनो गिबि मन्थ्रिया एक्सनि गेजेरजों बे मावथांखि लानायफोरा दावबायनायखौ गोरलै खालामनायल' नङा, बेजों सोमोन्दो थानाय गोबां ओनसोलफोराव फालांगि खालामनायाव गोबां थुलुंगा होगोन होननानै बुंथिदों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया उदाङै फोसावना होदों दि केम्पासनि सिङाव थानाय पारफर्मिं आर्ट्स एन्ड कालचारनि मुङै बावैसो रुंसारि जालांनाय मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गखौ मान होनायनि मुङै सोलायनानै दोननाय जागोन। थांनाय 26 सेप्तेम्बर 2025 खालि जोबथा थिरांथा लानायनि उनाव आसामनि मेथाइ आरो हारिमुआव सुख'हायै बिहोमा होलांनायखौ बिथा खालामनानै बे मानखौ होयो। बेजों लोगोसे मान बावनायनि बाहागो महरै मुलुगसोलोंसालि मिरुनि दरखं मोखाङाव जुबिन गार्गनि मुसुखाखौ गायसननो थांखि लादों। बे थांखि लानाया फरायसाफोर आरो महरगिरिफोरनि थाखाय थुलुंगाखांनायनि मोनसे अरायथा नेरसोन जाना थागोन। लोगोसे जुबिननि आरिमुआरि दावबायनाय आरो जाफुंसारनायखौ लिरथुमनानै गांसे कपि टेबोल बिजाबखौ फोसावनाय जागोन। बेनि अनगायैबो जुबिननि उनमोनथाइखौ बांसिन मान होनो थाखाय गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया गावनि इन्टार कलेज लाइमोन फोरबोआव जुबिननि मेथाइफोर मुंनि मोनसे गोदान थाखोखौ सिनायथि होगोन आरो लाइमोन रोंग'साफोरखौ बिनि देंखो आरो आरिमुआरि थुलुंगाखौ रैखा खालामनो थांखि लादों। रुंसारि मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि बिजिरनाय दाबिनानै सोमावसारनायाव बाहागो लानाय देंखोगिरि अजय फुकनखौ केस 137/25 आव कामरुप बिजेएस बिजिरसालिया जामिन होनायनि उनाव लांखारनाय जादों होननानै अजद दैखांदों। गावनि रैखाथिनि थाखाय साननानै फुकननि बिसिया 26 सेप्तेम्बर खालि फुंनि 1:30 रिंगासोआव गुवाहाटीनि गोबां पुलिस थानाफोराव थांदोंमोनब्लाबो जेबो खौरां मोनाखैमोन। जोबनायाव बियो बिबानगिरिफोरखौ खामानि मावनो हायैनि अजद होनानै लाटासिल पुलिस थानायाव नेमखान्थि बादियै एफआइआर होयो। एफआइआर होनाय बादियै माखासे सिनाय मोनै सुबुंफोरा फुकनखौ बिजिरसालिनि लांगोनानिफ्राय हमनानै गुबुन मोनसे सिनाय मोनै जायगासिम लांखारदोंमोन। बेनि बावैसो सिगाङाव जुबिन गार्ग थैनाय जाथायनि उनाव हेंथा सोमजिहोनायनि दायाव फुकन आरो भिक्टर दासखौ खाबसिननायबो जादोंमोन। बबेखानि दानि थासारिया आसामनि आयेन आब्रुथि मावफुंनाय, सुबुं रैखाथि आरो अजदफोरखौ गोख्रैयै सामलायनायनि सायाव गोख्रों साननाय सोमजिहोदों। मावख'गिरिफोरा दासिमबो फुकननि सुलुंनि सोमोन्दै जेबो फोरमायथि होआखै, जायनि थाखाय बे केसनि सायाव रायजो राजाफोरनि साननाया बांदों। बिटिसि बिसायख'थिनि भट साननाया मोन 7 बियाबाव दिनै फुंसिम सोलिदों। 2025 मायथाइनि एबा 5थि बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ जारिमिन सोरजिनानै हारसिङैनो सोरखार दानो हानाय मासियाव देरहादों। मख'नो गोनांदि बिटिसिनि गासै मोन 40 मासिनि गेजेराव बिपिएफआ 28 मासियाव देरहानानै बिटिसिखौ दखल खालामो। गुबुन फारसे बिटिसि बिसायख'थियाव रायजोफोरजों जोगारजाना गाज्रियै जेननाङो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ। सिगाङाव बिटिसि दखल खालामनाय इउपिपिएलआ देग्लाय मोन 7ल' मासियावनो थाबथायो। बिजेपिआबो देग्लाय मोन 5ल' मासि मोननो हायो। गासैबो बियाबाव बिजाथि होनायनि उनावबो कंग्रेसआ मोनसेबो मासि मोननो हायासै। बिटिसि बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय बिजाथिफोरा फारियै पर्बतझरायाव मनमुन ब्रह्म बिपिएफ, गुमायाव महम्मद आन्ताज आली बिपिएफ, श्रीरामपुराव विल्सन हस्ता इउपिपिएल, जमदुवाराव विलियाम नार्जारी बिपिएफ, सराइबिलाव मृत्युन्जय नार्जारी बिपिएफ, कसुगावआव रबिराम नार्जारी बिपिएफ, दतमायाव प्रकाश बसुमतारी बिपिएफ,
फकिराग्रामाव मोहम्मद आजमल हक BPF, बनरगांवआव जुबिराज बसुमतारी BPF, देबरगांवआव हाग्रामा महिलारी BPF, बावखुंग्रियाव धनेश्वर गयारी BPF, सालाकाटियाव देरहासात बसुमतारी BPF, चिराङाव सुकुरसिं मुसाहारि BPF, चिरांदुवाराव खाम्फा बरगयारी UPPL, काजलगांव पनिराम ब्रह्म BPF, निसिमेयाव जेम्स बसुमतारी BPF, सुबेजाराव धीराज बरगयारी BPF, मानास सेरफाङाव धनन्जय बसुमतारी UPPL, थुरिबारियाव कलिलुर रहमान BPF, मटनगुरियाव अख्तारा अहमेद BPF, सालबारियाव दिगन्त गयारी BPF, कक्लाबारियाव मन्टु बर' UPPL, दिहिरेयाव आगस्तास टिक्का BPF, मुसलपुराव राकेश ब्रह्म UPPL, बागानफारियाव रेखारानी दास बर' BJP, दरंगाजुलियाव बिजित गोरान नार्जारी BJP, नाग्रिजुलियाव लक्ष्मी दास BPF, गयबारियाव प्रमद बर' UPPL, सुख्लाय सेरफाङाव गणेश कासारी BPF, गरेस्वराव महेश्वर बसुमतारी BPF, खैराबारियाव लोमस्राव दैमारी BPF, फेरगावआव दावबाहिसा बर' UPPL, न'नै सेरफाङाव पल टप्प BPF, खालिंदुवाराव अर्जुन दैमारी BJP, मोदैबारियाव दिगन्त बरुवा BJP, हरिसिङायाव त्रिदीप दैमारी BPF, धनस्रियाव प्रेस मुसाहारि BPF, भैरबकुन्दआव रिहन दैमारी BPF, फासनै सेरफाङाव श्याम सुद्दी BPF आरो रौता बियाबाव सरन बर' BPF। बड'लेण्डआव BPFनि सुनामि। BPFनि सुनामिया हेंथा दोलोनि गासैखौबो सिमब्रेलांदों। बारग'लांनाय BTC बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोखौ फिन गोहोआव लाबोबाय रायजो राजाफोरा। बे खेबाव BPFआ मोन 28 मासि देरहानानै हारसिङैनो सोरखार दानो हानाय गोहो मोनदों। गुबुन फारसे खुंथाय गोहोआव थानाय UPPLआ मोन 7 आरो BJPआ मोन 5ल' मासिजोंनो गोजोननायखौ लानो गोनां जायो। बबेखानि 5 बोसोर खुंथाय गोहोआव थानायनि उनाव UPPL दोलोखौनो फिन गोहोआव फैगोन होननानै माखासे थाखोआव साननानै लादोंमोन। नाथाय बेफोर साननायखौ हाग्रामा महिलारि आरो BPFनि सुनामिया थेर बेथेर खालामलाङो। माखासेनि थाखाय BTCनि बे फिथाइया अनजिमानि बाथ्राल' नङा, बेयो मोनसे सिनायथि, गावनि मान सन्मान आरो हारियारि फोथायलायनायनि मोनसे गेदेर फिथाइ। मख'नो गोनांदि 2020 मायथाइयाव BJPआ मोन 9 मासि मोनदोंमोनब्लाबो देग्लाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों फोसावदिंनायनि उनावबो मोन 5ल' मासि देरहानो हायो। UPPL दोलोआ 2020 मायथाइयाव मोन 12 मासि मोनदोंमोन, नाथाय देग्लाय मोन 7ल' मासिजोंनो बुरखायनो गोनां जायो। गुबुन फारसे BPFआ 2020 मायथाइयाव मोन 17 मासि मोननो हादोंमोन आरो देग्लाय बेनि बिबाङा 28 सिम बांदों। बुंनो थाङोब्ला बिटिआरआव हाग्रामा महिलारिनि जादुआ सोलिदों, नाथाय हिमन्त बिश्व शर्मा आरो प्रमद बर'नि डाबल इन्जिन सोरखारनि जौगाथायनि मोन्थोरा सोलियासै। ओरैहाय थांनाय 5 बोसोराव UPPL सोरखारा रायजो सोरखार आरो मिरु सोरखारजों सामलायजादोंमोन, जायनि जुनै थागिबि बर'फोरनि गेजेराव UPPLनि सायाव फोथायनाया खमायदोंमोन आरो गाज्रि मोननाय बांसिनदोंमोन। थागिबि सुबुंफोरनि गेजेराव गावबा गावनि हा-हु आरो सिनायथिखौ लानानै गिखांनाय सोमजिदोंमोन। गुबुन फारसे UPPLआ जौगाखांनाय आरो BJPनि गोरोबलायनायनि उल्थायै हाग्रामा महिलारि आरो BPFआ भटारफोरनि गेजेराव गोथौ सोमोन्दो बानायो। BPFआ मान सन्मान, गावखुंथाय आरो बड'लेण्डनि गोग्गानायखौ लाबोफिननायनि खोथा होनानै फोसावदोंमोन। मख'नो गोनांदि BTC बिसायख'थिनि रिजाल्टआ बेखौ रोखा खालामोदि BPFनि दैदेननायाव BTC खुंथायनि गोहोआ बर'नि आखायावनो थागोन। आसामनि हार्टथ्रब जुबिन गार्गनि अबथिरा रुंसारि जानाय जाथायाव मुं सिखारनाय माखासे सुबुंफोरा दिनै फुंनिफ्रायनो CIDनि मावख'आव लाइन लादों। शुक्रबारखालि CIDआ नटिस हरनायनि उनाव दिनै फुङावनो CIDनि मावख'आव नुजाथिदों शेखर ज्योति गस्वामी, निशिता गस्वामी आरो अमृत प्रभा महन्तआ। मख'नो गोनांदि शेखर आरो देंखोगिरि अमृत प्रभाया सिंगापुराव यार्ड पार्टियाव जुबिनजों लोगोसे दंमोन। बे यार्ड पार्टिनि उनावनो जुबिन गार्गआ लैथोनि दैयाव गब'नानै अबथिरा रुंसारि जादोंमोन। निशिता गस्वामीआबो बै सानाव सिंगापुराव खुंनाय नर्थ इस्ट फेस्टिभेलाव दंमोन। रिपर्ट बायदिब्ला बै 3 सुबुंखौ दिनै CIDआ जेरा खालामदों। गुबुन फारसेथिं दासिमबो जेबो गुमुर गैया। गाहाय दायनिगिरि महरै दाय होजानाय जुबिन गार्गनि मेनेजार सिद्धार्थ शर्मा आरो नर्थ इस्ट फेस्टिभेलनि अर्गेनाइजार श्यामाकानु महन्त। बिसोर सानैबो बबे जायगायाव थाखुमानानै ससियेल मिडियायाव गोलाव गोलाव पस्ट होनानै गावसोरखौ दाय गैयै दिन्थिनो नाजागासिनो। मख'नो गोनांदि CIDनि मावख'आव हाजिर जानाय असमिया एक्ट्रेस निशिता गस्वामीआ जुबिन गार्गनि अबथिरा रुंसारि जानायाव मेनेजार सिद्धार्थ शर्मा आरो श्यामाकानु महन्तखौ दाय होननानै बुङो। श्यामाकानु महन्तआ जुबिनखौ सिंगापुराव खुंनाय नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेलाव लांनो नाङामोन आरो सिद्धार्थआ जुबिनखौ मोजाङै जोथोन लानांगौमोन होननानै निशिता गस्वामीआ बुङो।
बीटीसी बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावनायनि उनावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बीटीसीनि चिफ प्रमद बर'नि खुगानि रावा सोलायदों। बीटीसी बिसायख'थिनि रिजाल्टनि उनावनो प्रमद बर'आ हाग्रामा महिलारी आरो बीपीएफ दोलोनि सायाव गावनि नोजोर आरो सुरखौ सोलायदों। बीपीएफजों लोगोसे जुथायै बीटीसी सरकार दानो गोसो जानायखौ फोरमायदों प्रमद बर'आ। बीपीएफ दोलोआ नागिरोब्ला यूपीपीएल दोलोआ सावरायनानै सरकार दानाय दायिनि बागै थांखि लागोन होननानै प्रमद बर'आ दिनै खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों। मख'नो नांगोन दि बीटीसी बिसायख'थिनि सिगांनो एबसु, बर' साहित्य सभा, गुबुन मोन 16 आफादफोरा बीपीएफ यूपीपीएल खौसे खालामनो नाजादोंमोन। नाथाय समजों लोगोसे बियो मोगथाङाव जाफुंसारासै। गुबुन फारसे बीटीसी बिसायख'थियाव बीपीएफ दोलोआ गासै 28 मासि मोननानै हारसिङैनो सरकार दानो हानायनि गोहो मोनदों। बेनि उनावनो बीपीएफ दोलोआ लुबैयोब्ला यूपीपीएल दोलोआ सरकारजों थाफागोन होननानै खौरां बिजोङाव बुंदों यूपीपीएलनि आफादगिरि प्रमद बर'आ। बीटीसी बिसायख'थिनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गेदेर बानबुंथि। हाग्रामा देरहानाय माने बीजेपी देरहानाय, बीपीएफ देरहानाय माने एनडीए देरहानाय। एनडीए बीटीसीनि मोन 40 बियाबावबो देरहानो हादों। बीजेपीआ बीपीएफजों खौसे बीटीसीआव सोरखार दागोन होननानै खौरां बिजोंनि सिगाङाव बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बबेखानि हाग्रामा महिलारीआ आंनि सासे मोजां लोगो। हाग्रामा महिलारीआ अरायबो बीजेपीजों लोगोसे थागोन। बीजेपीआ बीपीएफ सरकारखौ मदद खालामगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। रिपर्ट बायदिब्ला दिनै फुंनि 4 रिंगायाव हाग्रामा महिलारीआ गिबि मन्थ्रिखौ लोगो हमदों। बे सावरायनायाव बीपीएफआ बीजेपीजों जयैनो खामानि मावगोन हाग्रामाया रादाय होयो। थांनाय 5 बोसोरावबो बीपीएफआ बीजेपीखौ मदद खालामबोदों। हाग्रामा देरहानाय माने एनडीएनि देरहानाय होननानै बुंदों हिमन्त बिश्व शर्माया। बबेखानि बिसायख'थि फोसावदिं मोनैनि थाखाय बीजेपीनि भटआ खमायदों। जुबिन गार्गआ अबथिरा रुंसारि जानायनि थाखाय फोसावदिंनायखौ गेजेरावनो दोननो फैनो गोनां जादोंमोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।